खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी थांनाय साननैसो सिगां चिरां जिल्लानि बाथाबारि गामियाव खास्रि बिस्रि सासे आइजोखौ बुथारनाय जाथायखौ लाना थाइखाजरा रानिपुर ओनसोलनि सेल्फ हेल्प हान्जानि आइजोफोरा बुथारग्रा दुथां मुखा बसुमतारीखौ आयेननि राहाजों गोख्रों साजा होनांगौ होनना बे समाव स्लोगान होनायखौ जों नुनो मोन्दों। नंगौ बिथांमोनहा राइनो स्पोर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव हानजा लाना स्लोगान होदों। जोंनो न्याय नांगौ, दायनिगिरिखौ साजा होनांगौ, मुखा बसुमतारीखौ आयेननि राहाजों गोख्रों साजा होनांगौ बायदि बायदि रावजों होस्रिखावना न्याय मोननांगौनि सरकारनिसिम दाबि खालामदों आइजोफोरा। चिरां जिल्ला रुनिखाता थानानि सिङाव थानाय रानिपुर बाथाबारि गामियाव खास्रि बिस्रि बुथारग्रा मुखा बसुमतारीखौ आयेननि बायदियै गोख्रों साजा होनांगौ होनना थाइखाजरा रानिपुर ओनसोलनि सेल्फ हेल्प हान्जानि आइजोफोरा थाइखाजरा राइनो स्पोर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खमैबो 100निबो बांसिन आइजोफोरा दुथां मुखा बसुमतारीनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों। जोङो बे सासे आइजो हुबिला बसुमतारीखौ खास्रि बिस्रि नायनो हाया बाथामजों बुथारनायनि थाखायहाय जोङो न्याय नांगौ, बिजिरनाय नांगौ आरो माने आइजो माहारिखौ बेबायदि खालामबाय थानो मोना। मानो होनोब्ला जोंबो आइजोना बिमाफोरनि सायाव बिदि गाज्रि दुथां मानसिया अयथासार खालामनो मोना आरो बेनो। बिनि सायाव जोङो हायोबा जोङो सरकारा बे गिदिर माबाखौ फासिनि अर्डारखौ लानो हायो आरो न्यायखौ बिजिरथारनांगौ आरो मानो होनोब्ला बेखौ मानो बेबायदि बुथारनांगौ? दाय गैया, बिनि सायाव जेबो दाय गैया। मानो नोंथांमोननि मा जायो? जोंनि मोनसे बिअनि सिङाव थानाय एसएसजि मोनसेनि सेक्रेटारिमोन बियो। बेनिखायनो जोङो दा NRLMनि एसएसजिनि आइजोफ्रा ओंखारनानै बेखौहाय धरना होनाय जादों। जोङो दुखु मोनदों आरो बेबायदि खालामजानायनि थाखायहाय। जों खोनादों बिथाङा साननैसो सिगाङाव बिथाङा जेलावसो दंमोन। बिनि उनाव जेलनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो आरो फिन बियो मोनसे गिदिर जाथाय आइजो माहारिखौ थामहिनबा नोंथांमोननि लोगो बिथांखौ बुथारबाय। बेयो माबायदि दुखुनांथाव जानो हागौ नोंथांमोननि जानानै मा फोरमायो? थारमाने बियो जानो हागौ बेबायदि सिगाङावहाय मोनसे गाज्रि समयसा खालामनायनि थाखायहाय बियो दोनहरजादोंमोन जेलाव। बिनिफ्राय फैनानै बियो मोजांसो जानांगौमोन, नाथाय मोजां जायाखै। बियो गाज्रि आखु लानानैहाय दा बिनि सायाव गाज्रि खामानिसो मावनानै होदों। बिनि थाखाय जोङो बेखौ गाज्रि मोननाय जादों आरो आइजो हिसाबै जोङो बर' बिमा हिसाबै जोङो दा गासैबो बे जायगायावल' नङा, गुबुन जायगायावबो बेबायदि मावफ्लेबाय थायो आरो सोरबा बिदिनो मिथिया हसिया जौ लोंनाय, सिगारेट सोबनाय, गान्जा सोबनाय, बेबायदि जानाय लोंनायजोंनो गाज्रि हाबाफोरखौ मावो। सोरखौबा बिदिनो रेप खालामो, सोरखौबा एसे दाय मोनब्लानो बुथारो, साजा होयो, बेबायदि मावबाय थायो आरो जाहाथे बियो जाफ्लायबाय थाया। बिनि थाखाय जोङो खावलायनाय थायो। दायनिगिरिखौ जुदि साजा होआबा मा इनिसियेटिभ लागोन, माबायदि राहा लागोन आइजो माहारि हिसाबै नोंथांमोना? गाबोनहाय जोङो मोनसे मेम'रेन्डाम होनाय जागोन। जोङो बेयावहाय सरखारनिफ्राय मोनसे गिदिर न्याय राहाखौ जोङो लानो हागोन। जुदि नोंथांमोननि बेबायदि धरना होनाया जुदि जेबो भेलुलेस जायोब्ला माबायदि राहा लागोन इयुनाव? जों गथै बिटिआरनि सिङाव थानाय आइजो माहारिफ्रानो जोङो बेखौ आयेननि राहाखौ लानाय जागोन। खालामना धरना होनायनि खारना जाहैबाय जोंनि बावैसोनि सिगां हुबिला बसुमतारीखौ बुथारनानै थांनाय मुखा बसुमतारीनि थाखाय बेवहाय जिरायनाय जादों। बियो गाज्रि जाथायफोरजों जानानै थांबाय। बेनिखायनो जों सेल्फ हेल्प ग्रुपनि जानानै जों गोबां खहा जाबोबाय। थाखा फैसा जों सानैजों दाख्लै 2 थारिखआवहाय जों बेंकनिफ्राय 5 लाख थाखा लानानै फैदोंमोन। दा बिनि आखायाव जोंमोन गासिबो थाखा फैसायानो, नाथाय बिनि जिउआ अबथिरा थैनानै थांबाय। दा बेखौ जोङो बिटिआर सरकारनिफ्राय प्रमद बर'निफ्राय थैनायनि थाखाय माबाफोर सेल्फ हेल्पनि थाखाय अनसुंथाइ मोनगोन नामा होननानै आं बेखौनो आसा आरो मिजिं थिबाय आरो सारमोननिसिम। मोनसे गोजोनथाव खौरां, बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ।
बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनलड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।